इलेक्शन सफैनाय लोगो लोगो गिदिर गिदिर राजखान्थि हान्जानि नेताफोरा बबेबा मन्दिर मस्जिद गिर्जा थानसालि बायदिफोराव थांनानै बोर लाहैनायजों लोगोसे मोनफ्रोमबो धोरोमारि सुबुंफोरखौ गावसोरनि आखायाव लाबोनो नाजानानै राङारि अनसुंथाइ होनाय बाथ्राया गोदान नङा। बेनि अनगायैबो दुखुथिया आरो आंखालाव गोलैनानै थानाय माखासे समस्याफोरखौ मावफुंनाय आरो माखासेखौ मावफुंनो रादाय होनाय बाथ्राया जाखायो। दासान्दि बिदिखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जायगाफोराव थांनानै गिदिर नेताफोरा बाहागो लानायखौ जों नुबाय थादों। बेजोंनो माखासे धोरोमारि फसंथानफोराबो मुलाम्फा जादों। बाथ्राया गाज्रि जायाखै। माखासे आंखालाव गोलैनानै थानाय सुबुंफोराबो थांना थानायनि थुलुंगाखौ मोन्दों गेदेर नेताफोरनि बोसोन आरो रादायनि दारै। जोबोद मोजां। थांखिया मोनसेयानोल' एमपि इलेक्शन। जोंनि बर'फोरनि राजखान्थि दोलो मोननैनि थाखायब्ला क'क्राझार एसटि लकसभा सिटआनो मेन। मानोना बर'फोरनि राजखान्थि हान्जाफोरा गुबुन एमपि सिट दिनैसिम देरहानो हानाया गोब्राब जानानै दं। ओंखायनो UPPL आरो BPF हान्जा मोननैया जेरै हागौ एरै क'क्राझार एमपि सिट देरहालांनो हायोब्ला फैगौ 2025 मायथाइनि BTC इलेक्शन देरहानो हानायनि आसाखौ गोरबोआव लानो हागोन। जाहोनाव मोन्नैबो दोलोआव गावसोरनि मेम्बार थिसननाय बादायलायनायजों गावबा गावनि गोहोखौ दिन्थिलायदों जे सोरहा बांसिन सापर्टार आरो गोहो दं। दा बेखिनियाव सोरहा बांसिन बड'लेण्ड ओनसोलाव सापर्टार आरो गोहो दं बेखौ बुजिनो थाखाय नोंथांमोना आंजों लोगोसे थांफानांगोन। आं मोनफ्रोमबो डाटाफोरखौ फारि फारि नोंथांमोननो फोरमायलांगोन। आरो बेखिनियाव आंनिफ्राय मोनसे गुरै आरज थाबाय जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो बेल आइकनखौ अलाव होनानै लागोन। बेजों आंहा थुलुंगाखांनाय मोनगोन। बाथ्राखौ साननानै नायोब्ला जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोबोद गोख्रोङै जौगानो थांगासिनो आरो माखासे समस्याफोराबो मावफुंजानायनि लामायाव। मानोना एमपि इलेक्शना दान मोनबा दंबावो। बेनि सिगां रायजोनि मोजां मावनो हायाब्ला भट मोननाय नङा। ओंखायनो गोहोआव थानाय UPPL राजखान्थि हान्जायानो होन बा बेरेखा हान्जायाव थानाय BPF हान्जायानो होन बड'लेण्डनि मोनफ्रोमबो गोलैना थानाय खना खनलायाव थांनानै रायजोनि मोजां गाज्रि खौरां लाहैदों। हानायमानिखौ सहाय होदों। हायिखौ इयुनाव मावनायनि रादाय लाखिदों। बुंनो थाङोब्ला जौगानायनि बारहुंखा सोमजिदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव। साफ्रोमबो बेकार थाग्रा सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्राथ' जोबोद डिमान्ड जादों। बबे राजखान्थि हान्जायाव थानानै खामानि मावनो बयनिबो थाखाय मोजां सम। दानिया गोहोग्रा हान्जाखौ जों सायख'नांगौब्ला थांनाय 2020 मायथाइनि MCL इलेक्शननि रिजाल्ट आरो 2021 मायथाइनि MLA इलेक्शननि रिजाल्टखौ नायोब्ला सोर बांसिन बिबांनि समस्थिफोरखौ दखल खालामनानै दं बेखौ हमदां हागोन आरो सापर्टारनि बिबाङाबो ओंखारगोन। थांनाय 2020 मायथाइनि BTC इलेक्शनाव 40टा MCLA समस्थिनि गेजेराव BPFआ देरहानो हादोंमोन 17टा समस्ति, UPPLआ देरहादोंमोन 12टा समस्ति, BJPआ देरहादोंमोन 9 समस्तियाव, फारसेथिं GSP आरो कंग्रेसआ मोनसेहै देरहानो हादोंमोन। बे बिथिङाव जों बयबो सानदोंमोन आरो नुदोंमोन BPF हान्जाया 4थि खेबनि थाखाय BTCखौ सासन खालामगोन। नाथाय 2020 मायथाइनि BTRर गोजोन गोरोबथाखौ NDFB, UBPO आरो एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनजों खालामनाय जादोंमोन आरो गोजोन गोरोबथानि दैदेनगिरिफ्रा सायखं बसुमतारीनि अनगा गासैबो UPPL राजखान्थि हान्जानि जानानै इलेक्शन गेलेदोंमोन। नाथाय उननि समाव सायखं बसुमतारी बिथाङाबो UPPL दोलोआव जइन जानायखौ जों बयबो मोनथिगौ। BJP दोलोआनो 2020 मायथाइनि BTC गभर्नमेन्ट दानायनि किं मेकारमोन। गोसो जायोमोनब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ फिन खेबसेबाव पावाराव दोनफिननो हायोमोन। नाथाय गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरनि राजखान्थि हान्जा UPPLखौ पावाराव लाबोनो थाखाय BPFनि माखासे देरहालांनाय बिजाथिफोरखौ BJP आरो UPPL दोलोआव जइन खालामना होदोंमोन आरो बिदिनो UPPL दोलोआ गासै 15 MCLA, BJPआव गासै 11, GSPआ 1 MCLA जों जथाय BTC सरकार सालायो आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा CEM आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफ जानायनि खाबुखौ मोनो। फारसेथिंजाय 13 MCLA लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा अपोजिशनाव थानो गोनां जायो। दा जों बयबो मोनथिगौ जे जाय राजखान्थि हान्जायानो मोनसे सोरखार सालायनायनि गोहोखौ आखायाव लायो बेनो गोहोग्रा राजखान्थि हान्जा। बे बेलायाव BTCखौ UPPL, BJP, GSP हान्जानि जथाय सोरखार सालायनाय लेखा UPPL हान्जाया BPF हान्जानिख्रुइ गोहोगोरा होननानै बुंनांगोन। मानोना UPPLआ BTC गभर्नमेन्टनि पावाराव दं, BPF हान्जाया अपोजिशनाव दं। आरोबाव जों दानिया स्टेट अर्थात आसाम सोरखार खुंथाय गोहोआव जोंनि बर'फोरनि राजखान्थि हान्जानि गोहोखौ सुनायलायोब्ला जों BPF आरो UPPL हान्जानि MLA फोरनि बिबांखौ सानब्लानो बुजिगोन। थांनाय 2021 मायथाइनि MLA इलेक्शनाव BPFआ गासै 3 MLA देरहालांनानै आसाम एसेम्ब्लियाव जायगा आवग्रिदों। बिथांमोना फारियै क'क्राझार OSST निफ्राय रबिराम नार्जारी, कालाइगाव समस्तिनिफ्राय दुर्गादास बर' आरो माजबाद समस्तिनिफ्राय सरन बर'। फारसेथिं UPPL राजखान्थि हान्जाया आसाम एसेम्ब्लियावबो 7 MLA फोरा जायगा आवग्रिनानै दङ। जेरै गसाइगावनिफ्राय जिरन बसुमतारी, सानजा क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि, सिडली ST निफ्राय जयन्त बसुमतारी, तामुलपुरनिफ्राय लेहराम बर',
बरमा एसटिनिफ्राय भुपेन बर', सापागुरि एसटिनिफ्राय उरखावगोरा ब्रह्म आरो उदालगुरिनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी। बेनि अनगायैबो इउपिपिएलनि बिजाथि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आथिखालनि आसामनि सासे केबिनेट मन्त्रि। आरोबाव एमपिनि बेलायावबो इउपिपिएलहा रायजो सभानि मासियाव रोनगोरा बसुमतारी बिथाङा दङ। नाथाय बिपिएफनि बेलायाव एमपि महरै रावबो सासेबो गैथ'वा। बे बेलायाव राजखान्थि फोथाराव बिटिसिआव इउपिपिएलखौनो गोहोगोरासिन नुयो। नाथाय गोहोआव थानाय इउपिपिएल हान्जाखौ नेवसिनानै लोब लोब बिपिएफ हान्जायाव सानफ्रोमबो जयनिं जानायनिबो फोरमान दं। दा बे बेलायाव नोंथाङा सोर हान्जाखौ गोहोगोरासिन सानो कमेन्ट खालाम। जों जाबाय भारतनि मोनसे सुबुं खुंथाइ गोनां हादरनि नोगोरारि। सुबुं खुंथाइ गोनां हादराव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफ्रा इलेक्सननि आगोलाव जायगानि समाजनि दावगालांनायनि माखासे एजेन्डाफोरखौ लानानै सुबुंफोरनि खाथियाव भट बिहोयो। बिदिनो सुबुंफोरा बबेबा राजखान्थि हान्जानि मिशन भिजनआ मोजांब्ला बा रोखाब्ला बेनो भट होनानै सरकार सालायनायनि खाबुखौ होयो। थिग बिदिनो 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाबो बेनिनो मोनसे फोरमान। 2020 मायथाइयाव इउपिपिएल हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि माखासे जौगाखां खामानि मावगोन, लाइमोनफोरखौ न'खर न'खर साख्रि होगोन बायदि समाय लानानै बिटिसि खुंथाइ गोहोआव फैनो हादों। नाथाय आथिखालनि बिटिसि खुंथाइ गोहोआव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि बे मोनथाम दोलोआ ज' लोगो नांनानै सरकार सालायो। जायनि जाहोनाव इउपिपिएलनि आफादगिरि दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा लुबैनाय बायदि खामानि मावनो हायाखै। रायजोफोरखौ समाय होनाय बायदि खामानि मावनानै गोजोननाय होनो हायाखै। बेनि थाखाय माखासे रायजोफ्रा इउपिपिएल सरकारनि मोजां खामानिखौ नेनानै थानो बाबाय। आरो इउपिपिएलनि हेंथायै माखासे सुबुंफोरा अपेन चेलेन्ज खालामनानै बाथ्रा बुंनायखौ जों सुबुं बेजिंनि गेजेरजों नुनो मोन्दों। लोगो लोगो एमपि इलेक्सननि गुदुं बार बारनायजों खाबु लानानै 17 बोसोर बिटिसिखौ खुंबोनाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया मानसिफोरखौ गावसोरनि हान्जायाव आर'नाइ फालि सोनानै बरायनायनि खाबुखौ लानो हादों। बेफोर गणतन्त्र हादराव जाखायो। जों बयबो मोनथिगौ। रायजोनि मोजां मोननाय खामानि मावनो हायाब्ला बे सरकारनि हेंथायै सुबुंफ्रा बाथ्रा बुङो आरो गुबुन हान्जाखौ सापर्ट खालामो। इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि हान्जाया जथाय सोरखार सालायनाया बिटिसिआव 3 बोसोर आबुं जाबाय आरो 2 बोसोर दंबावो। बे 3 बोसोराव माखासे जौगाखां खामानि मावबाय आरो 3 बोसोराव जेबो दावराव दावसि गैयालासे गोजोन थासारिखौ लाबोनो हाबाय। जेराव बिपिएफनि 17 बोसोर बिटिसि खुंथाइ समाव जेरैबो दावराव दावसि गोजोन गैयै थासारि दंमोन होननानै दानि बिटिसि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनायखौ जों ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुयो। नाथाय माखासेनि बादिब्ला दानि बिटिसि सोरखाराव बिजेपि, इउपिपिएल, जिएसपि ज' थानायनि थाखाय बिटिसिनि रायजोआ लुबैनाय बायदि मावनो हायाखै होननानै माखासे बेरेखा हान्जानि लिडारफ्रा बुंनायखौ जों नुयो। आरो बिथांमोना बुंबावो बड'लेण्डखौ प्रमद बर'आ सालायाखै, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङासो सालायदों। जाहोनाव प्रमद बर' बिथाङा लुबैनाय बायदि खामानि मावनायाव हेंथा जादों। बाथ्राया नंखायबो नङा। बेनि फोरमान बादियै इउपिपिएल हान्जाया पावाराव थानाय समावनो एमपि इलेक्सननि मिथिं दावथिंनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्डनि मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो ब्लकफ्रावनो लोब लोब मेम्बार थिसनगासिनो दं। बिदि होननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव मानसिफ्रा जयनिं जायाखै बेबो नङा। इउपिपिएलआवबो हाबदों, बिपिएफआवबो हाबदों, बिजेपिआवबो बर'फ्रा लोब लोब हाबनायखौ नुगासिनो। गावबा गाव चइस। दा बाथ्राया बेनोदि इउपिपिएल, बिजेपिआव सुबुंफ्रा जयनिं खालामखागोन मानोना पावाराव दं, थाखा फैसा दं। नाथाय बिपिएफआ बेरेखा हान्जायाव थानानै बयजोंबो अनसायजानाय, मुंदांखा जानाय, मोनफ्रोमबो हाग्रामा महिलारि बिथांनि मिटिंआव रोजा रोजा सुबुं जानाय नुथायफ्रा सारा आसाम आरो बड'लेण्ड राजखान्थिखौ सोमोनांहोदों। दा नोंथांनि बादिब्ला बड'लेण्ड ओनसोलाव सोर राजखान्थि हान्जाया गोहोगोरासिन, बिपिएफ ना इउपिपिएल? दा नोंथाङा सोरबायदि राजखान्थि हान्जाखौ सायख'गोन अन्नानै कमेन्टआव लिरनानै हर।